ब्लक इउपिपिएल दोलोनि जोंनि बे अफिसावहाय मोनसे जयनिं हाबाफारि लादों। दा बेवहाय गासै जिएसपिनिफ्राय 10 जन आरो बिपिएफ आरो बिजेपिनि गासै जयै गासै 30 जन जोंनि दोलोआव जगदान जाफैदों। दा बिथांमोनहा जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जे इउपिपिएल दोलोनि आदर्श नीति आरो जोंनि प्रमद बर' सारनि जे 5 बोसोराव जेरैबायदि सरकार सालायबाय बेखौ मोजां मोननानै बिथांमोना खोब गोसो गुदुङै जोंनि दोलोआव जगदान जाफैदों। सार दतमायावहाय बिपिएफ राजखान्थि दोला बिजाथिखौ फोसावबाय बिसोर मा बुङो? बिपिएफ दोलोनि फोसावनायखौ जोंबो नुबाय। दा मोजांखौनो मोनदों। प्रकाश बसुमतारी बिथाङा सिटिं एमसिएलएखामोन। दा बिथांनोनो होबाय। दा जोङो जोबोद गोजोननाय मोनदों खारन बिथाङा 5 बोसोराव जेबो मावनो हायाखै। दा नोङो गोबां गामियाव थाङोबा बिनि कमप्लेनल' जों खोनायो। दा बिथाङा जिहेतु जेबो खामानिखौनो मावनो होनो हाखायाखै आरो बिथाङा थांनाय बारावहाय जे इलेक्सननि माखासे सोरनावबा फैसा लानाय लायबिलिटिस बहुद खोथा जों खोनायो आरोखि। जोंनाव सोरबा जइन जाफैनो नागिरो। आंहा प्रकाशनाव एथ' हरनाय फैसा दङ, आं बेखौ मोनफिनाबा बोरै थांनो, बेखौ मोनबानो आं जइन जासिगौ होननानै बहुद मानसिया बुङो आरोखि। दा प्रकाशनाव बे फैसा बाखि थानायखाय बिथाङा माने माखासे मानसिया थाबथादों आरो रायजो राजाफोरनाव बिथाङा हाबनायनि जेबो लामा गैया। खारन मा मावदों बियो मोनसे मोननैसो देखायथोंलाय, बेबादि अबस्था आरोखि। ओंखायनो जों मोजां मोनदों। माने बिपिएफ हिसाबै दिनैनि दिनावहाय दतमा समस्यायाव जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा आरोखि। माबायदि सागापारा? सागापारायाथ' माबार जाबा हामसिगौ सानदों। सेप्तेम्बरनि लास्टआव जागोन होननानै जों मिथिगौ। एसे सिगाङाव जायोबा साबसिन जायो। जोङो दिनैहाय फुरा साखाफारा जाबाय। जोङो माने मोनफ्रोम बुथआवहाय जोंहा प्रिपारेसन जाजोब्बाय। प्राइमारि ब्लक लेभेल गासै लेभेलाव जे मावनांगौ बेखौ जों मावखाजोब्बाय। दा जोङो इलेक्सना माला जायो जों बेखौ नेनानै दं आरोखि।